गौरीकान्त बर' दमदमा सान्तिपुरनि गौरीकान्त बर' मोनसे समनि थियेटारनि मोजां सिफुं दामगिरि दमदमा सान्तिपुरनि गौरीकान्त बर' बिथाङानो जाबाय थियेटार मुलुगनि मुंदांखा सिफुं दामगिरि गौरीकान्त बर'। बर' थियेटार मुलुग असमिया थियेटार मुलुग दाब दाब जायगायाव बिथाङा सिफुं दामनानै मुंदांखा जाबोनाय सासे महरगिरि। बैसोआव 60+ जानाय सिनियर सिटिजेन बिथाङा बैसोआबो फेजेननो हायाखै। हाथाय साल'ल' सिफुं दामनायनि थाखाय बिथांनि जा हाथाय नांगौ बे हाथायानो बिथाङा गासैबो गैजोबलिया, थल' थिंग्रिं बायजोबलांबाय। बेनिखायनो बिथांनि सिफुं सुनायाव बारफोरा सिलिंलांजोबो। थेवबो दि बिथाङा सिफुं दामो बेसेबा मिलौदो, बेसेबा रैसुमै, बेसेबा गोदै। बिथाङानो जाबाय गौरीकान्त बर'। जिउनि आलादिङा समाव जोङो बिथांनि सिफुंनि देंखो खोनासंनो फैयो नैबे बुब्लियाव। बिथांनि मिलौदो रैसुमै गोदै रैसुमै सिफुंनि देंखोआव जोङो बोदोर बावलि जायो। लोगो लोगोरिफोरखौ गोसोखाङो बै बुब्लिनि बाथ्रा। बेसेदि गेलेदोंमोन, बेसेदि रंजादोंमोन बै बर' गामियाव। खोनादों न सिफुंनि देंखो दुखुजों रिंहाबबोनाय बै बेसेबा गोजान हाजोनिफ्राय बर' गामिनिफ्राय। खोनादों न सेरजानि देंखो बेसेबा दुखुनि बैदास्रि खहाब गोनां दुखुनि देंखो। गोसोआव मानोबा बोदोर दिनै गौरीकान्त बर'नि सिफुंनि देंखोआव। बबेयाव गोमालांखो जोंनि हारिमु सोदोमस्रि, जोंनि थुनलाइ, जोंनि जारिमिन, जोंनि राज उलाफाद? बबेयाव गोमालांखो बर'नि मोन्थाय, बर'नि खौसेथि, बर'नि नेरसोनथि, बर'नि आसार खान्थि, बर'नि धोरोम खोरोम? गासैबो दिनै गोमालांजोब्बाय फारि फारि, लारि लारि। हाय रे हाय।
बरिया बरिया